Ada yang Migi owner bang. Tasas kadang-kadang sampai ini biasa balik asli. Migi, ang daw deh kenapa nanti sih? Daw deh kan hơi không phải cái này nè. Hello everyone, welcome back again. नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि गोदान भिडिअ बानायबावनाय थाबावबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ जाहैबाय मा जागोन आंबो मिथिया आरोना। स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। स' आङो दिनै अफायबा थांनो फैदों आरो 7थायावनो। स' अबाव थांगोन दा थांबानो मिथिगोन। स' नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। स' आं दायो गोजौआव दंफैयो आरोना। बिबारफोर गायनाय मानाय एसे खिन्थानि नोंसिनो। स' नायलांदो। गाहायावनो जि मोजां थायदों नै लेबु फिसा जि गोखै बिदै जाखायो बेयो ना मोजां जि बुरजा थायदों नै जि बुरजा थायदों गाहायावबो दं मेरला बेबो थाइथाम बिबाराबो जि मोजां खुसेर मैथायाबो फांसेल' होमबाबो जि बुरजा खुमब्रा बिफांनि बेयो बेनिफ्राय नोरसिं बिफां बिबारफोरनि बेयो दाबो आं स्टार्ट नैबेनिफ्राय नोरसिं बिफां गाहायावनो नै बिबारफोर बेयाव मैथाया नायदो फांसेल' ओमफ्राय नोगोर बरा खुमब्रा बिफां बेयो थायगोन आरो मैथाया नैबावबो दंबावो नै फांसे बेबो गलाप बिबार बे साइजखा खुमब्रा बिफां खुसेर बानलु ओमफ्राय लेबु बानाय गाहायावनो थायजोबदों आरोना जि मोजांखा लेबुआ बिबार स' बेफोरनो आरोना गोजौनि बेयो पुदिना आरोना पुदिना आंथ' जानो सुखुवा नोंथांमोनहा जायो ना मायो आं मिथिया ओमफ्राय आंथ' जानो सुखुवा आरोना दायो आं नै जानोसै आरोना साहा लोंनोसै स' नायलांबाय थादो
माबायदि नुदों लाइट होबा दखानाव फैबाय आङो दायो दखानावहाय ओमफ्रायो आं मालखौ दोनहैग्रोनानै लाजोबसै आरोना स' नायलांबाय थादो नोंथांमोनहा दायो बैयावसो दोनहैगोन नालाय आं जोब्बाय अखा हानो बायदि जालायबायलाय नै बोथोरा अखा हागानाय बायदि माबायदि नुदों लोगोफोर आंखौहाय माबायदि नुदों एसेबाबो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर माबायदि नुदों आंखौ नायबदाने आंखौ माबायदि नुदों गोदोदो बेयो मोजां फुगाराखै नालाय आङो ओंखायनो साफा नुवाखै दे बे ड्रेसखौ मोजां मोनो आङो टाइट जिनिसा ओमफ्राय खिन्थु माने जा गरम जायो आरोना बेखौ गानोब्ला स' आं बे खानायखौ एसे कर्लि खालामदोंमोन आरोना ओंखायनो कर्लि जादों खोमा स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आरो नोंथांमोनहा मोजां मोनोबा साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो माबायदि नुदों आंखौ कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय स' नायदो माबायदि नुदों लाभ इउ अल बाय बाय ओमफ्राय नै गय जानानै हाथाया माबायदि जाजोबखो स' बाय बाय